बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। नोंथांमोना दिनैनि इन्ट्र' भिडिअ नुनानै निश्चय बुजिखादों चन्दन ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों। चन्दन ब्रह्म बिथाङा बेखौनो बुंदों जि बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां व्यक्तिया एबा गोसो गुदुं व्यक्तिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन होननानै बुंदों। नोंथांमोना निश्चय बुजि मोनदों। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खेबसे जासिहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोनजों मानि थाखाय बा मानि सोमोन्दैयै आङो भिडिअखौ लानानै फैलायखाय एबा मा सावरायनो नोंथांमोनजों नुजाफैलायखाय नोंथांमोना सिगाङाव आङो भिडिअ इन्ट्र' होनायावनो नुनानै निश्चय बुजिखादों चन्दन ब्रह्म बिथांनि नङा होमबा। दिनैनि दिनाव निश्चय चन्दन ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन। आरो आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं सर्टलि लाना फैदों। दिनैनि बे चन्दन ब्रह्म बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायानो जाहैबाय बिटिआरनि सिगां जोंहा मोनग्रोदोंमोन बिटिसि नङा होमबा। बिटिसिनि एकर्डनि गेजेरजों जाय बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ दादोंमोन बे बिथाङा चन्दन ब्रह्म बिथाङाबो बिपिएफ हान्जाखौ दानायाव दङमोन होननानै जोङो गोबां सिगाङावनो मिथि मोनदों एबा बयबो बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि बर'फोर दङ अर्थात बिटिआरनि बाहेराव थानाय सुबुंफ्राबो मिथिजोबगौ। बेखायनो दिनैनि दिनाव बिथाङा बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव जबदान जानायनि खोथा होबाय एबा गासैबो रायजोफोरनि सिगाङाव बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो डिक्लारेसन हरबाय। दिनै नोंथांमोना निश्चय जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन चन्दन ब्रह्म बिथाङा मानि खारनाव एबा मानि थाखाय इउपिपिएल हान्जायाव एबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जायाव माखौ मोजां नुहुरनानै एबा मा थिरांथा लानानै जे इउपिपिएल हान्जायाव बिथाङा जबदान जानो ओंखारगोन। आरो खोनानो मोन्दों जे बिथांजों लोगोसे गोबां मावथि सोद्रोमाफोर एबा रायजो राजाफोर गोबाङैनो लोब बिथांजों इउपिपिएल हान्जायाव जबदान जागोन होननानै बुंदों। आरो बिथाङा लोगोसे बुंनाय बायदिब्ला बिपिएफ हान्जायाबो थागोन आरो बिपिएफ हान्जायाबो गावसिनि मावनांगौ खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। मानोना बिथाङा जे बेखौ बुङाखै जे बिपिएफ हान्जाया गाज्रि बा बबेबा मोनसे हान्जाया गाज्रि, आरो खुद गावखौनो बुंनानै लादों जे बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा माब्लाबाबो सोरनिबा गाज्रि कमेन्ट्स होनायाव बिथाङा फिन रिप्लाइ कमेन्ट्स होफिनाखै एबा बेफोरखौ उल्था फाल्था माने प्रश्न खालामफिनाखै होननानै खुद गावनो बुंनानै लादों। बेखायनो नोंथांमोना जाहाथे दिनैनि चन्दन ब्रह्म बिथांनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन। आरो बे चन्दन ब्रह्मनिनो डिक्लारेसन राव बिथाङा साननैसोनि उनावनो इउपिपिएल हान्जायाव जबदान जासिगोन। नोंथांमोना नायनानै लायोब्ला निश्चय बुजिलांसिगोन। गिबियाव फैगौ रंजालि बैसागुनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय। दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों। फैगौ 12 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजोल गामियाव आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा इउपिपिएलआव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जयेन जानाय जासिगोन। बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै। बियो दिनै समयनि दाबि, जोंनि परिस्थितिनि थिननाय। आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। गोजोन्थों। सार, नोंथांखौ बुंदों दि हाग्रामा महिलारिया जागोन सासे मिनिस्टार हिसाबै मन्त्रि हिसाबै, बाव नोंथाङा मा बुंदों? सोर मा बुंदों बुङाखै, थांखांनाय बाथ्रानि सायाव आं बांद्राय कमेन्ट्स होनो बायो। आरो नोंथांमोनहा मालाबाबो आंखौ बिदि बुंनाय थरख' बिथरख' नुवाखै। जोङो एसे सिगांथिंसो नायनायनि थाखाय प्रयजन दं। मानव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि नोजोरजों जेखौ नुदों, हयथ' बिथाङा गावनि नोजोरजों बेखौनो थिग सानदों। बिनि थाखाय बुंफिननांगौ, खेंफोरथि होनांगौ होननानै आं साना। एमानुवेल मोसाहारिया नोंथाङा बुंदोंदि खौसेथि बै समाव सरकार दानो नागिरनायाव नोंथाङानो जाहोआखै होनना बुंदों। आं एसे सिगाङावबो बुंखांबाय जे माहारिनि
गावस्रानायनि थाखाय गोरोबलायनायखौ जाहैनि थाखाय इमादानिल' खोथा नङा आरो सोरहाबा बेबायदि आं होबथानायनि प्रमान दंब्ला आङो निजे क्षमा बिगोन। आं हास्थायो बेखौ फोरमान सहकारै बेफोर सेन्सिटिभ बाथ्रा जाया सिरियास एसे खैफोद गोनां राव बेफोरखौ बिना प्रमानाव बुङैया मोजां। आच्छा नोंथाङा जुदि इउपिपिएलआव हाबमारो बिपिएफनि थासारिया माबायदि जागोन? बिपिएफआबो थागोन बिपिएफआ जे जोबथारगोन बेथ' जानो हाया। मुल उद्देश्यआ जाहैबाय इउपिपिएलखौ गोख्रों खालामनानै जोंनि जि फैगौ सम माहारि हिसाबै जों खौसेयै जयै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनांगौ। बियो दिनै समयनि चिन्ह। खाम्फा बरग'या नोंथांखौ हाबानो मानोना नोंथाङा बिपिएफ दाजेननायनि सासे सानसुमै होननानै बुङो बे बाथ्राया बेसेबां? नै दा जि आङो प्रेस मेलनि गेजेरजों बुंबाय बे बाथ्रानि जेबो ओंथि गैला। बेखौ नोंथांमोनहा दा हमनो हाबाय, मोनदांबाय। मैया सोर बुंदों, दहाय फुंसिमाव मा बुंदोंमोन, बे दानि जि प्रेस मेल बेयो प्रमान खालामबाय आरो बे बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रिलिभेन्सि गैला, ओंथि गैला, मिनिं गैला। नोंथांजों 3,000 थांफागोन होननानै खौरां मोनदों। बिनि बाराबो जानो हागौ। गोजोन्थों। गोदान दोलोनि जानानै माबायदि खामानि मावनांगोन होनना सानो नोंथाङा उननि समाव रायजोनि जौगानायनि थाखाय? दोलोआ जेखौ बिबान होगोन, जेखौ डाइरेक्सन होगोन आरो आंनि केपासिटियाव जेसेबां रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गोहो दं, केपासिटि दं, आं बेखौ रुजुनलांगोन।